हाय लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय। नै लोगोफोर आं दा मा खामानि मावनो सानदों। नै आंहा बारियाव मैथा लायनो नागिरदों लोगोफोर। दिनैहाय आंहा मैथाजों ना संगोन आरो नै बेखौनो दा लायनो थांनो नागिरबाय। नै लोगोफोर आं सिगाङाव मैथा दांनाय भिडिअ होदोंमोन ना लोगोफोर, बेखौनो खाहैनोसै आङो। माबायदि जाखो नोंथांमोननोबो एसे दिन्थिनोसै आरो सनाफोर। नै मैथा खानो थाबायगासिनो आंहा। नै मैथाया मोनफैबाय। बेनो मैथाया लोगोफोर आं सिगाङाव दांनाय भिडिअ खालामनाया। नोंथांमोननो गोरलै गोरलैयाव खिथादोंमोन आङो। नै बेखौनो खानोसै आंहा दा मैथाखौ लोगोफोर। जाख'नो जाहालायला थासारि बिजौ। जिरायलायना खानोसैलां, गसंनानै खानो बाबाय। एसे साइस थार नै अयथासार बिजौ जाबाय। नै अखा मोननायखाय नै मुथासेया माथो जि गोखैखा सान्दुं गोसानिखाय। मैथाजों नाजों जानोसै लोगोफोर। ना गोरलै लायदों आरो जोंहा फुख्रियाव। बेजों संनोसै आं मैथाखौ। नै बोथिसे जासिगोन लोगोफोर। नै सबाय बिमा दासो थायहांदों। ओइनि मोनजाबायानो बिफाङा बोरायबाय आरो ओइनि दासो थायहांदों। लोगोफोर थोबाय आंना मैथा खानाया, बोथिसे जाबाय। खाखांबाय सनाफोर। मा जादों इयो? मा जादों? मैंग' जुस नै मेथाया नोंना ने? लोगोफोर नै मैगंखौ सायखांजोब्बाय आंहा। नै मैथाखौ सायखांबाय। नै मानसि गालदेबजों आलु संसै, ओमफ्राय नैबे ना गोरलैजों मैथा संसै आरो सनाफोर। नै रेडि खालामबाय आंहा, संनाय खावनाय लाहार फाहार खालामबाय। नै संसै सनाफोर, नायलांबाय थादोलाय। नैबो एसे संनायखौनो दिन्थिसाबसै सनाफोर। नै संनोसै लोगोफोर आंहा। नै संनोसै लोगोफोर। नै सामब्राम एवथ'नाया जाबाय।
गालदेब आलु ओंख्रिया दै होजोबसै लोगोफोर नाखौ एवबाय लोगोफोर मैथायाव होना लोगोफोर ना एसे होबाय आङो मानसि गालदेबाव ना गोरलैखौ खोबना दोनसै मैथा एवबाय लोगोफोर मैथाजों ना लोगोफोर मानसि गालदेब आलु नायामोन जोंना होनबाय लोगोफोर खांनोसै मैथाजों नाया गोदौबाय लोगोफोर लाइट लोगोफोर मैथाजों नाया मोनबाय आंना मोनजोब्बाय गासिबो मानसि गालदेब आलु ना मैथा ना मोनजोब्बाय सनाफोर लोगोफोर ओंखाम ओंख्रिया मोनखांबाय नै दसे जिरायथ'बाय आरो ज'नो बयबो दसे जिरायथ'बाय सिथ्लायावनो नै दानिया ओंखाम खुरलायबाय लोगोफोर मानसि गालदेब ना मैथा ना नै ना फ्राय जानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय।